जाखो साथाखौ बावबोबायना जाखानाय नंला बे साथाया थ' बिदिबा थांसै थ' Hei, n'आवसो थांफिनसैलां लोगोआबो थांबाय माथो ओंखामबो उखैबाय थांसैलां लोगो सानैथाखौ फाग्लि जेबो नङा लोगो दहायनि सेंग्राखौसो गोसोखांबाय थायाखैथ' औ महर मोखां गैयाब्लाबो बिनि केरेक्टारखौ मोजां मोनबाय आङो नों मारगोसो फाग्लिया नङाहाय फाग्लि थांनोहाय लोगो ओं दे थांनो लोगो दे होमबालाय दे गया माबार खावदो रहाय मा एसे हाखु दाखु बे गथ'आ मानो दाबो फैदिया एफा गोबाव जाहैबाय जानो दहाय 8थासोआवनो थांदोंमोन दाबो फैयासै गोबाव जाहैबाय नो जादो दासो सफैदों हामानो एसे गोबाव जाबोनाय नानि जोंहा ओंखाम जाखांलाय लांबाय माबा आदा लामायाव जोंखौ माखासे दुथां मानसिफ्रा आवथेदोंमोन सासे आदासो बासायदों बेवहायनो गोबाव जाबोबाय सोरमोन बिसोरलाय आं सिनाया आदा दानि टेक्न'लजि मुगायावबो अन्थाइ मुगानि बादि मानसिफोर थाबावो लामा सामा सिख्लाफोर आवथेबायग्रा दे आथिं आखाइ सुफैनानै ओंखामा जाहैदो जागोन दे बाजै मा जाबावगोन दानि जुगनि सेंग्राफोरजोंलाय सोरबाफोर सेंग्रा मोजां मोनोब्ला थाब हाबा हरनायानो गाहाम जासिगोन नामा ना मा बुङो आंलाय माथो बुंबावनो गावनाव सोंग्रोनांसिगोन नोंनो मा नांगौ हैया हाथायाव लांफैबावखो नोङो गथ'आ दाबो सिखारा 8था जालायबाय र' थोरसि लथायाल' सुख्रांग्रोथों दै साहैदों आं बेखौ र' बेखौ दै लायनानै सारहैथानसै आङो
बेखौ दिनै नायथारनाङो दाबो सिखारा बियो ओइ हारामि सिखारनो ना रायसा जानो नोङो हा दाबो सिखारा मा जालायखो नोंहालाय फुंजानि डिस्टार्बलाय बेरे फुंजानि दासो सिखार सोलाबदों हारामि माबा मोनायाव सिख्लाफोरजों लेखा फरायदोंमोन नालाय ओंखायनो दासो सिखारनो सोलाबदों आरो खेलासो बुंदों नोङो नोंखौ साथामसैलाय Double again! ओइ जायालै बेजों साला सिबावासैसो बिमा नंगौना नङाब्रा बेलाय नै साया लोंफैद' औ थांगौ र' खोनायाखै नामा बबेहाय थांनो ओंखारलायखो जेराव थाङा बबाव थांनांगौ जाखो बा माथो बुद बाजार दंलायलाय नो साया लोंद' खानायफ्रा सिनजाबा मा जायो जायला जायथालाय बिमा बिफानि मान सनमान जाजोब्बाय सिनजाहाय दायो सोबदो अब्ला सिनजागोन दाख्लै हरनायालाय माथो जाखो है बे दाख्लैनिया थाबाय थायो नामा फैसाफोरखौनो बेबायदि बाहायगारलाबाय थायो दाख्लैसो पास हरथारदोंमोन आङो र' लायनो आङो न' आरो बे आग्लायनाया लाबोफिन है बे एसेल' आग्लायनायखौ लाबाय थायो नामा आरो मोजांसो बुंबावदों दा खानाया थाब सिनजा फैब्ला फै नङाबा ओंखामा रानगोनबो दे फैगोन दिनै फुङावनो सान्दुं मानसि गोसाथाय हाफोरासो आं साहाफ्रा दाबो जानो जायाखैब्रा साहाफ्रा जाना जायाखै लाबोदो र' लांगौ हे नै दाउस्रिखौबो होआखै माथो माबा नानिना नामा मामोनलाय आंना जिरेना आदानि मुङा मामोन आंना माबा बिरखां बर'मोन दे बिदिब्लालाय दोनथ' नै दैया सायाबो नै लोंदों नै आगै सिथ्ला सिबनाया जागोन ना जायाखै साया लोंफैग्रोदो हा थांगा बाजै मोनसे खोथा सोंनोमोन आगै मा खोथा बाजै मा सोरबा मोजां मोननाय दं नामा आगै मानोमोन बाजै गैयाब्ला सासे मोजां मानसिनो रायथिनो सानबायमोन आं दानो जेबो बुंथ'नो हानाय नङा बाजै उनाव खोन्थानोसै दे नोंनि गोसोसै नोंनि मोजाङानो जोंनिबो मोजां
आहाबो बैसागुनि गामियाव एसे बेरायहैनोसै। आं दिनै फुंनिफ्रायनो मानो उसुखुथु मोनबाय थाखो आंनि गोसोआ दिनै मा जाखो मैयानि सेंग्राखौसो गोसोखांफ्रांबाय थाबाय। है खनसे कलखौनो खालामहरथारनोसै नामा? मैयानि सिख्लाया फनबा आंमोनलै गोसोखांफ्लांबायसो थाबाय। बेयावनो जिरायनानै कल खालामसै आं। আপোনাক অনুৰোধ কৰিছো যে ওচৰৰ এয়াৰটেল শ্বপত যোৱাৰ পৰা দূৰত থাকক। সকলো ৰিচাৰ্জ সেৱা আৰু অভিযোগৰ বাবে এয়াৰটেল থ্যাংকছ এপ বা www.airtel.in ব্যৱহাৰ কৰক। हेलौ हेलौ मा खालामदों? ओइ आं खानाय सिनजानो नागिरदों। ओमफ्राय नों सोरमोनथाय? मैया नाम्बार लानायालाय बावबाय नामा जाम्बा? नोंसो? औ ओमफ्राय नोंना गामिया मामोनलाय आदा? जोंना माबा मावजिपारासो गामिया। नोंसिनालाय नानि? जोंना खाथ्रिबारि। हाब होनबालाय माथो खाथियानो। आदाया सोलाबोबा आंखौ लोगो हमनो हागोन ना? दाहाय दै फाग्ला सेराव। हागोन दे। मानो हाया जानो? दे बिदिब्ला दोनथ'नोसै आदा। दे। दिनैबा हले खानाय थानाय सिनजालां न'आव थांफिनसै। दिनैबा हले बेखौ आइ लाभ इउ बुंखाथारगोनलां। आइ लाभ इउ बुंखाथारगोन बेखौ दिनैबा हले आइ लाभ इउ। गथ'आ खानाय सिनना थांना फैफिनबायसो। मोनसेबो खामानिखौनो मोजां मावफुङा। बबाव थाङो बबाव फैयो बेरायबाय थागोन सैमा आथिं। खानाय सिनना थांनायखौ मानो सिनजादिया नोंलाय? दखान बन्द'। गुदि बिजौ मोनसेबो मानो बाथ्राखौ बुङो? बिदिबा आंना खर'आ गुदुं जायो। बिदिसो होनबा आफा। दे बिदिब्ला गाबोन सिनजादो। थांदो ओंखाम खुरै। ओंख्रियानो मोनाखै दा जादो। बैसिनाव न' खाथियाव बैसागोनि एसे जौ लोंहैदोंमोन आङो, ओंखायनो थब संनाय जायाखै। लोंहैबाव बथलथामसो। नुवाखै मोखाङानो बुलाजोब्बाय जौ लोङैनो आरो मेगनाथ' खोबथेजोब्बाय। जालां ओंखाम। थांनो ओंखारलायखो दा सफैनाय मानसिया ओंखाम जास्लाबलायि। आंखौसो मोजां होनबावदों बियो साला। जेरावबो थाङा नोंखामजो गोदानखौसो नायनो नागिरदों। लायमारगोनसो नामालै बेलाय? होद लायबाबो अरजायालै, आंहासो ओंखाम ओंख्रि संग'गोन, खामानि मावग'गोन। बेयावनो दसे थाथ'नोसैलां। हाब माथो जायगायाबो मोजांथारलै। हाब माथो दाबो सफैयालै बेलाय? थाब फैबा मोजां जासिगौमोनलै। A few moments later. हाब माथो दाबो सफैयाब्रा बेलाय? माथो लामायानो लांदांसो नुहुरोलै। माला सफैगोन जाखो बेलाय? 3 hours later. Can you move it along? I'm all out of time cards. Cinta जालायबाय माथो। Five minutes later. फैबाय माथो। आं सफैबाय आदा। दासो? गोबाव जाबायमोन नामा आदा? दहाय 12थायाव सफैदों आं। ओंखाम जाबोलायासै। आंथ' नोंखौ बेलासियावसो लिंहरदोंमोन आदा। नों लिंहरनायनि गरमजोंनो बावनानै थाब फैफ्लांदों आं। ओमफ्राय आंखौ लिंहरनायनि जाहोना मामोन नानि? जेबो नङा आदा। माने बिदिब्ला बै दंफां सायायाव जिरायनानै दसे रायलायनो।
जिरायनोसै दे बेयावनो जिरायनोसै औ नै आं नोंनो मा लाबोदों मा बेलाय डाइजेस्टिभ दे जोंहा सानजों जानोसै बिसिदो जादो गोथावानो आदा मेथाइया आं गोथाव मेथाइखौ लाबोखायो आं दिनै नोंखौ आइ लाभ इउ बुंखागोन आं नोंखौ दिनै आइ लाभ इउ बुंखागोन आदानाव फंसे खोथा सोंगौमोन आं गाज्रि मोनाब्ला औ सोंजागोन दे मा खोथा गाज्रि मोना दे आदाया सोरबा मोजां मोननाय दं नामा गैनायाथ' गैया नाथाय दा एसे सोरखौबा मिज्रांदों आरो बिदिब्ला आंनि साननाया फैमालसो जासिगोन नामा ओइ मा जाखो जेबो नङा आदाफोरा न'खरा साबेसे है बिदिसो आंलाय बेखौनो आइ लाभ इउसो बुंगोन सानदोंमोन नों बुङाब्लाबो बुंथारगोन आं दिनैबा हले आइ लाभ इउ ओइ मा जाखो ए माबा जेबो जायाखै माबा आइ आफा आबै आं माबा आफाया मिलिटारि साख्रि मावो ए नोंसिनालाय ओमफ्राय जोंना आदा बाजै आं साथाम गासै औ है आं बुंगोन थारथिलाय आइ लाभ इउखौ आइ लाभ इउ नायगोन दे आगै मोसाबाय था आदाया दसे थाथ' आं मोसानायखौ नायबाय थाथ' बैसागोनि ने आगै जोंहा बैसागोनि आदाया दसे थाथ' आं मोसानायखौ नायबाय थाथ' आदाया दसे थाथ' आं मोसानायखौ नायबाय थाथ' दे आगै जाबाय दे जाबाय थुदो थांसै थ' आदा थ' ओइ मा जाखो ना आंखौ फसायासै हा लाभ इउ टु ओहै आं फाग्ला जाबाय आंनि गोनांथिया थ' बिदिब्ला आं नोंखौ गिबि लोगो मोनजेननायावनो फसायखादोंमोन आदा नाथाय बुंनानैसो लानो हायाखैमोन नाथाय दिनैनो आंखौ प्रप'ज खालामग्रोबाय आंबो नोंखौ दाख्लै गिबि नुजेननायावनो फसायखादोंमोन नाथाय आं दिनै बुंनानै लाबाय बिदिबा थांलायनोसै आदा उनाव फनाव रायलायनोसै गोबावबो जाबाय दे हाब माथो रानथाराखैबो मोनाखासिगोन दंखानोसै आं हाब बबाव थांनानै दासो फैखो नोंलाय बैसागोनि लोगोफोरजों बेरायदोंमोन बाजै नोंदायाबो दाबो फैयाखै दहाय फुङाव थांनायानो फेनासो फैसिगोन बियो दासो फैबाय सैमाइथिं दहायनो थांनाया बोरो बिहामजो लाबोनो होननायालाय बोरै जाबोखो जाबाय नोंहाबो एक्सिडेन्ट जाबाय हाव बेनिथो जाखो बिहामजोआलाय खाथिबारनि नोंहामजोआ गिबि लोगो मोनजेननायावनो फसायखादों आं जोबोद समायनाथार ए बिदिब्ला माथो खाथिनिनो थ' बिदिब्ला गाबोन फुङाव नायसै खानाय गाबोन फुङावसो दाफा औ दे दा मोनायाव फराव
saya belum pada ke. Hei, barang kamu mau kurang jalan, gue selain perkotok kok papa kena gue. Oh ya yo. Mai kamu jadi orang tu yang lain. Bekung bahasa ya neng aku. Bro. Lo mau dong lagi ya? Boy, siapa ni? Saya pernah pergi gaji zaman soy. Ha पेनास फैमारबाय नोङो थां आथिं आखाइ सुनानै उन्दुहैदो दा ओंखामखौ खुरना हैनोसै आङो बेनाव फन हरनांसिगोनलै खानाय सिनजानायनि सिगां हेलौ मा खालामदों नै ओरैनो दं दासो सिखारदों आङो दायो नोंसिनाव थांनो नागिरदों आइजों आंजों मानोबा जाम्बि नोंखौ नायनो थांनो नागिरदों नंखायना नंगौ जाखो नोंगौ 10थासोआव थांगोन नोंबा जोंनो खोन्थानांगोन दे होमबालाय जागोन मावजि मा आं मावजि नङारा जाम्बा फिल्म होनायखौ नुवा नोङो दे होमबा दोनथ'दो दे आदा बाजै मोननो खोन्थाहैग्रोनोसैलां Bos, biar dos taton sih nama, nafang pun netau tau, dah apa punya mata biar. Yang sirai tu deh, dos sirai tu. Dos kau ni ang ber, mas ini ang berdam sini leh. Bos, ben apa mah double man supaya berapa bos? Zeng bese babi di ni betul nak beko bos. बे सासे मानसिया जेराव खामानियाव लेट मा जायोथाय आं बायले बस बेबादि नेबाय थानो सान्दुङाबो गोसा फैहांबाय सानसु जासिगोन सानसु गैला जानाय नंला जानाय नङा गोलोमदै गजोबसिगोन ना जों दा लोंनायाव मासे मोजां बस दिनै मा हले बसजों रायजाखासिगोनलां एथ' गोबाव जायो नामा जों नोंखौ बिदि नेबाय थानांगौ मासे बोराय गस्ला गाननानै फैदों नालाय बस बेखौ बुरबका गामसाखौबो लेन्थि बावाखै बैसागो बोथोरावनो सय बोलै बिलाय ओमफ्राय गावहा गोदोनि कलेज ड्रेस गस्लाखौनो गानना फैदों जाबाय बैसागो बोथोराव दावराव जालाबाय थायो नामा सिथादो गामसा लेन्थि गामसा बेबायदिनो जायो दे गस्लाया जिलायबावनाय नायदो जिलायखौसो गानबोदों बस बैसागुनि गस्ला जिलायबावनाय बेबायदि जायो गामसाया लेन्थि गामसाया दासो समायदों दासो जादों जायगाया बबेहाय बस जायगाया बै दै सेराव ना दै गेजेराव लाहैयो बस जायो जेरावबो बै दै सेरावनो दै सेराव दं होमबा लानोसै बेखौ लानो थाबाय बस मा जाखो माइक्र'फन स्टेन्डखौसो बावबायना दायाव दोनबोदोंमोन आं बस मा खालामनो मानसिखौ बेबायदि जायो लायफिन गोख्रासे बे गैयाबा जों बोरै सल' खनगोन लाना फै गोख्रै लाना फै फागा जालै जों सल' दा फैनोसै बेथ' ओइ सालाफ्रा थांग्रोबायसो ओइ बस थाथ'
बार बैया फटक जायसै बैसागोनि मोनसे मुरियाव जागोनथ' बर'थ' ओइ ओमफ्राय बेखौ दोनथ'सै ना बेयाव दोनथ' साबा दाउथु लांखानायाव हाबालै ने लांनाय नङा दला लानांगोन ना फै गोसो बोथोर Come on, double! Deh, posisiunaव खिनारखौनो posisiunaव आङो थांसि मिथिबाय ओरैनो जाया होमबा आं ओरै थांलायनाय बायदि माना माने Bos. Boleh lah, Bapak mantap. Oh deh. Nunggu minum benda. Oh, minuman, pulang dong. Mulai. Hah? Mana orang dia? Bukan sama orang ada. Iya, sebelah sebelah. Pasti sudah lambat. Video. Alasफ्रालाय बबेनि जाखोमा? जों मावजिपारानि. नै देलायनाया जायाखै नामा? आलासिफ्रा फैबाय साया फुदुंहैदो। बे नोंसानि नानिखौसो एसे रायलायनो होनना फैदोंमोन जोङो। नानिया जोंनो मोजां खिथायाखै जिखुनु आलासिल' फैगोन होननानै बुंदोंमोन। बेसेबांथो फरायखोनो? पिअ पास जानानै दंथ'यो। जोंनि बाबुजों एखेसो माथो। लोंदो साहाया? औ दे। Yang sadar kan?
जाहोना बे नोंसिनि बिबोनांखौसो एसे नैबे जोंनि बाबुनो रायथिनो फैदोंमोन नोंस्रासो मा सानो सानैजों मोजां मोनलायलायखायोनो गावसोर खोथा दंखायोबालाय जों मा बुंनो जोंलाय माथो बुंबावनो गावसोर फसायलायोबालाय बेनो जाथोंसै नै खाबा लांफैदो आगै नोंस्रा जेबो बादा गैयाबा नोंसिनि दानाव खेबसे सोंनायबावदो मा होनो आगै नोंसिनि साननाय बायदि जाथोंसै बाजै गया जादो मादै दे बिदिब्ला जानायखौनो लाबाय होमबालाय थारिखखौ दिनै दानखालांसै नामा जायो माला लायो बैसागनि 28 थारिखफ्राव माइदि जागोन जायो बिफायाबो बैसागनि 10 थारिखआव सफैगोन एसे गोबाव नांगोन ना हाबाखौ गिदिरैनो खालामसै नामा जायो ना मा होनो दे बिदिनो जाथोंसै नाफाम सिगारेटखौ बिहरना बिहराखै बिहरदों बस माथो थिंनिफ्रायनो बेरखारजोब्बायलै बस माजों बेरखारजोबखोबालाय बाथामानो बोरायखाजोबमोन बोरायखागोन गाजोल गंसे नुखायाखै आं नै सिगारेटफ्रा बिरलाबो मा लांदों जाखोब्रा बस गैलालाय बाथामाबा बोरै दाख्लैनि बारहुंखाजोंसो बेरखारजोब्बाय नामाब्रा बिदिनो जानांगौ बायदि मोनदों आंबो बाराबो सिउ सिउ बायखादों ओमफ्राय नोंस्रा गय बिफाङा फांबैसे बायखो दा बिराद लस जादों आंहा ओमफ्राय नोंस्रा बिफाङा माबा थाइबेसे सेरनाय बेखौथ' बस्था हिसाबसो बांगाल फानहरबाय आं बेखौ बेबो दाम होआ ओमफ्राय नोंस्रा थिङा गुरबेसे उरायखो बावबाय बियो बावबाय गुरथाम उरायदों बस गुरथामल' बोरायखामोन बिसिनाबो गैखाला बेरेयानो बायजोबलांदों नांबाय मोजां दैलै थाबलै बार गैया थाब लगाय बेबायदिफोर जानांगौ गेटा गिजि दे बार गैया दे आरो खालामनोसै मानसिखौबो जाबाय नै बेबायदि लगायना होनांगोन ना मागोन सावनो रोङा नै बेबायदि सावनांगौ मास्टारफ्रा बेफोराव मास्टार लगायनायाव मिथिबाय हिन्जाव बनायावल' थिग दं साला बस आं बे नों बुंनाय खोथायाव मोनसे बाथ्राखौ गोसोखांबाय आं बस माने बस जों दाख्लै सासे सिख्लाखौ होआखैमोन दा बे सिख्लाखौ माने हाबा जासिगोन होननाय खोनादों आं दहाय दखानाव सिखिरि बायनायाव बैसागनि 28 थारिखआव जागोन नामा बे बैसागनि थांनो लागा बिलाय खोनानाय बायदिबाथ' बे जोंखौ बुग्राया बेजोंनो थांगोन होननाय खोनादों आङो बारा साइज गैखायामोनलै हिन्जावानो लावगिगि आं बारा फसायखायाखैमोन नोंसोरखौ जाम्बाफोर ओरैनोसो बोफ्रानो थिनबाय थाखायोमोन आङो दे बेफोरखौ बारा टेनसन लानानै गैला ओमफ्राय जोंबो मानसि मोजां जानोसै नामा बिदि सिगारेट माबा माबि सोबनायफोरखौ जों गारसै नामाब्रा आंथ' दाख्लै बे हान्थुनिफ्राय गोजौ बारखोनानै खर'आव जोजा मा बुजानायनिफ्रायनो आंना खर'आ एसे लरायखादोंलै गुन्दायाव हाबला सानखादोंमोन आंनाबो बिखाया साबाय थादोंलै जिबायदि सौदों बेयाव आंखौ आंसो मिथिगौ खुनुरुखुम नोंसोरखौ लानानै बाइकआव ब्ल' होमबालाय सिगारेटखौ सोबला गारदो दिनैनिफ्राय आंथ' सोबखायाखै दिनै आंबो सोबलालै दिनैनिफ्राय दे होमबालाय मानसि मोजां जानोसै नामा जों दे मानसि मोजां जानोसै जों दिनैनिफ्राय सिगारेट सोबला आरो रावबो हिन्जावनि आखायाव दांला जागोन बस जागोन थ' थांसै होमबालाय न' नोंहालाय मा हैगोन बैसागुआवबो दाख्लै सिख्ला सिख्ला गाननानै साम' सुहैदो नोङो हाबायाव आरो नोंहाथ' मालिकखा एसे मा हैगोन नोंहालाय थोरसिखौनो एसे सानबाय आं बस ओमफ्राय नों मा हैगोन बस मा हैनोब्रा ज' गंसेसो जायो बेबो जोंखौबा बुदोंलै बे बांद्राय दाम गोसा माल हैजालै बेनो ना मा होनो बस हैजालै साम' गैया